आफादनि वर्कआपआ गासिबो सेंग्रा गोजा आं बोराय दा बोराय मानसि लाबोनाय नुनायखाय बिसोर सानदों आंखौ किडनेप खालामनो लाना फैदों स्कुलाव एडमिसन लाबा जोंनि फोरोंगिरिया जास्ट ओरैनो आन्दाजाव मोनसे लिरनानै दोननायसो बेनिखायनो एक्सुवेल डेट अफ बार्थ आंहा गैया आं सानाव जास्ट टिचार खिन्थु मोना मिटिं खालामो हम सेक्रेटारि हेक्टर मोसाहारि बिथाङा फोरोंगिरिमोन बिथांखौ एरेस्ट खालामो बोरैबा गम मोननानै आरो बिथांखौ एरेस्ट खालामनायनि उनाव बिथांनि स्टेटमेन्टनिफ्रायसो आंखौ मिथिनानै मास मोनसेनि उनाव थिग मास मोनसेनि उनाव आंखौबो एरेस्ट खालामो मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे आथिखालाव बावैसो बिटिसि सुक्ति जानायखाय गासैबो बर' संगठन आरो बर' रायजो राजाफ्रा बर'लेण्ड नांला होननानै थाजाबाय नोंसोर एनडिपि हारसिंल' बर'लेण्ड बिनायखौ सरकारा बोरै गनायनो बेबायदि होननानै मोनसे जोंनि सावरायनायखौ एसे साइड ट्रेक खालामनो नाजाबाय थायोमोन खिन्थु जों थेवबो हमथाबबाय थादों जे आं सासे साख्रि मावबाय थानाय हिसाबै आर्मस लानानै मुभमेन्ट खालामनायनि खोथा साननाङामोन खिन्थु बै समनि जिथु पलिटिकेल सिटुवेसनमोन आसामाव बेखे आं टिचार जानाय समाव बा स्टुडेन्ट समाव जोंनि गेजेराव मोननै मुभमेन्टखौ नुदों मोनसे जाबाय 1974 1973 मायथाइयाव बर'फ्रा रमान हांखो नांगौ होनना सोमावसारदोंमोन भारत सरकारा जिहेतु गणतन्त्र रावखौ बुजिया आर्मसनि रावखौसो बुजियो आरो बेनिखायनो भारत सरकारा जि रावखौ बुजियो बे रावजोंनो जोंबो सोमावसारनांगोन होननानै आर्मस हमनायनि खोथाखौ जोंनि गेजेराव बेखौ बर' सेंग्राफोरनि गेजेराव बे समाव बेरखांदोंमोन आरो बे स्पिरिटजोंनो आंबो सासे फोरोंगिरिबाबो आर्मस स्ट्रागलाव ओंखारनाय जादों भुटानाव थानाय जोंनि केम्पखौ आर्मिया एटेक खालामदोंमोन घेराव खालामना गावदोंमोन खिन्थु बेनि गेजेरावबो बोरै बारग'खो घेराव खालामदोंबाबो जों ओंखारबोनानै बासिनो हादों जा केम्पआवखौ बारा मानसि गैयामोन फ्राय 20-25 जनसो जों सासेबो जेबो खहा जालासिनो ओंखारबोदों माथ्र जोंनि केम्पनि जिखिनि प्रपार्टिस बेखिनिखौ जों बुथुमनो हायाखै बे मोनसे ओमफ्राय 1994आवबो दानि क'क्राझारनि जितु गेलेंफुंनि साहा बेबायदिनो टेम्परारि केम्पमोन बेयावसो टेम्परारि केम्प पातिनानै जों जास्ट जोंनि जेनेरेल एसेम्बलि खुंनो होननानै प्रिपेरेसन खालामबाय थादों आरो बेयाव आंबो दंहैयोमोन ओमफ्राय गाबोन बायदियाव गाबोन साननैनि उनाव माबा जेनेरेल एसेम्बलि जानो गोनांमोन आरो जों जास्ट बेयाव मानसि मा खालामनानै जमा खालामनानै रेसन थिग थाक खालामनानै दोनबायमोन बे हैदिनखालिबो फुङाव घेराव खालामनाय केम्पखौ गावहैदोंमोन एटेक खालामदों इण्डियान आर्मिया आरो बेहायबो खिन्थु जोंनिफ्राय रावबो सासेबो खहा जायालासेनो बारग'जोबदों आंबो दंमोन आंबो बासिबोदों आरो बिदिनो गोबां खैफोदनिफ्राय जों बासिबोदों भुटानाव थानाय समाव मोनसे इन्टारेस्टिं घटनाबो जादों बेयो दुखुनि समावबो मालाबा गोसोखांबा बेखौ मिनिनो ओंखारो सानसेखालि आं वेस्ट बेंगल साइडनिफ्राय भुटानाव हाबदों बे माबाथिं मा बुङो कालिखला बे साइडथिं सेंग्राफोर 7-8 दंमोन आंबो दंमोन ओमफ्राय जों गामि गेजेर थांबाय थादों आरो बे समाव भुटान आर्मिफोर गामिफोर थांबाबो जोंनि सेंग्राफोर लोगो मोनबाबो जास्ट लोगो मोनलायोसोमोन बिदि जेबो एनिमिटि हिसाबै गैयामोन लोगो मोनबाबो रायलायो जास्ट सुबिदा थानाय समावबा गय सय रानलायनाय जायो बिदिमोन आरो बिदिनो आं 6-7जनसो सेंग्राफोरजों आं फैबाय थादों ओमफ्राय गामि दरसेयाव भुटान आर्मि दंबाय थायोमोन न'खरसेयाव गामिया कालिखलानि खाथिनि ओमफ्राय आं खिन्थु आर्मिखौ नुनानै जों बिसोरजों देखा जानो गोसो गैयैखाय न'खौ दाननानै बारिजों बारस'दों आरो सेंग्रा सासे आंजों थांबाय ओमफ्राय बाखिफ्रा बे आर्मिफोरजों रायज्लायनो होननानै थांदोंमोन आरो थांनायाव भुटान आर्मिजों बिसोरो जेथिया जखा जरा जालाय लोगो मोनदों रायज्लायब्ला भुटान आर्मिबो बुंबायनो दिनै सोरखौ लाना फैखो नोंसोरलाय होननानै माने मा सोरखौ लाबोनो होनना सानबाय जोंनि सेंग्राफ्रा नोंसोर बिथिं सासे मानसि लांदोंना बेखौथ' नोंसोर किडनेप खालामनोसो लाबोदों जाबाय आरो थारमाने आफादनि वर्कआपआ गासिबो सेंग्रा गोजा आं बोराय दा बोराय मानसि लाबोनाय नुनायखाय बिसोर सानदों आंखौ किडनेप खालामनो लाना फैदों होननानै ओमफ्राय माबाफ्राबो जोंनि सेंग्राफ्राबो बे जोंनि सारसो जोंनि जेनेरेल सेक्रेटारिसो किडनेप खालामाखै नंगौ नामा थांदो दे जाबाय दा बेफोरबायदि किसुमान इन्टारेस्टिं घटनाबो जादों आरो बेबायदि दुखु खस्थ'बो मालाबा जोबोद रंजायोमोन आरो बेखौ जों जेथिया जोंनि एनुवेल कनफारेन्सफोर जायो बेखौ जेनेरेल एसेम्बलि बे समाव बै दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायबो जायो बिदिनो गोबां जोंनि आफादनि एक्टिभ आरो खोब स्ट्रं डिटारमाइन बायदि केडारफोरखौ जों खोमानो गोनां जादों बेखे जोंहा आर्मि चिफ दायित्व' थानाय जों 3 खोमादों फार्स्ट सिजन मार्टियार बे 1989 माबा 88आव जोंनि फार्स्ट मार्टियार जादोंमोन बिथाङा बे जोंनि आर्मि चिफआनोमोन बिसोर भारत सरकारा बे सोमावसारनायखौ बर'फोरनि बे दाबिखौ गणतान्त्रिक प्रक्रियाजों सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनो नागिरनांगौमोन खिन्थु बिनि बदलै दिनै भारत सरकारा बेखौ पुलिस आरो आर्मि बाहायनानै सिलाय गुलिजोंसो दबथायनाय माबाखौ जों नुहुरदों
जायनि जाहोनाव बर'फ्रा बारा गोबाव आन्दलन खालामनो हायाखै थाबैनो फोजोबनो गोनां जादों आरो जिखौ लुगैदों बेखौ मोनाखैबाबो जबरदस्त नारसिनना होनाय हांखोखौ लानो गोनां जादों बिनि उनाव नुबावबाय जे बर' फरायसा आफादनि नेतृत्व बे 1986 निफ्राय जि आलादा रायजो बर'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलनावबो नुदों जे आन्दलना गणतान्त्रिक आन्दलनसोमोन डेम'क्रेटिक आन्दलन खिन्थु बे डेम'क्रेटिक आन्दलनखौबो असम सरकारा पुलिस आर्मि बाहायनानै बेखौ पुलिस आरो आसाम पुलिसानो गाज्रि रल लादों बिथांमोना गामि गामि हाबग्लांनानै लुटपाट खालामनाय लाठि चार्ज खालामनाय बुग्लुंबायनाय गुलि खालामनाय निरस्त्र मानसिखौनो बे खुब सम्भब 1988आवमोन खोमा सानसेयावनो जोंनि नैबेखिनियाव बोराय उन्दैफोरखौ लाफानानै गासै 10 जन मानसि गावदों अथ'स गासैबो आर्मस मागोन सिभिलियान मानसिफोरखौ गावथारदों दा बे गासैबो माबाफोरखौ नुनानैनो आरो लोगोसे बै समाव हल नर्थ इस्टआव बेखै NSNआ आर्मस मुभमेन्ट खालामदोंमोन आरो बिथांमोना अन्तत भारत सरकारनि जिफोर पुलिस फोर्स बा आर्मिफ्रा लकेल मानसिफोरनि सायाव जे अयथासार अनागार खालामोमोन बेफोरनि एगेन्स्टै बिथांमोना स्टेन्ड होदोंमोन आरो बे गासैफोरखौ नुनानै फारसेथिं गणतान्त्रिक आन्दलनखौ भारत सरकारा गुरुत्व होयै लोगोसे नागालेण्डआव आर्मस मुभमेन्टजों नागाफोरनि जिथु इन्डिपेन्डेन्टखौ माबा खालामनायनि जिथु माबा बिथांमोननि जिथु नांनायनि स्पिरिट बे गासैखौ नुनानैनो बे समाव बेखौ बर' सेंग्राफोरनि गोसोआव मोनसे सानखांनाय दंमोन जे भारत सरकारा जिहेतु गणतान्त्रिक रावखौ बुजिया आर्मसनि रावखौसो बुजियो आरो बेखौ भारत सरकारा जि रावखौ बुजियो बे रावजोंनो जोंबो सोमावसारनांगोन होननानै आर्मस हमनायनि खोथाखौ जोंनि गेजेराव बेखौ बर' सेंग्राफोरनि गेजेराव बे समाव बेरखांदोंमोन आरो बे स्पिरिटजोंनो आंबो सासे फोरोंगिरिबाबो आर्मस स्ट्रागलाव ओंखारनाय जादों दा आर्मस स्ट्रागला आसलथे बेबायदिनो फैनाय जादों बर'फोरनि गेजेराव बेयो सिटुएसननि होननाय खुलुमबाय आं गबिन्द बसुमतारी आंनि अरिजिन गामिया भैरबकुन्दनि आंग्राजुलि गामि ओरैनो आंनि जोनोम जायगायाथ' आसलथे फुराबारि दा जिथु सनापुर होनना बुङो सनापुर खाथिनि फुराबारि बे गामियावसो जोनोम जादोंमोन नासनाव जोनोम जादों बिनिखौ बारा गोसोआव गैया जिहेतु आइ आफामोनहा एजुकेटेड नङैखाय बिथांमोना बार्थ डेटखौ लिरनानै दोननो रोङाखै दा अफिसियेल जिखिनि बार्थ डे होयो बे आसलथे आं स्कुलाव एडमिसन लाबा जोंनि फोरोंगिरिया जास्ट ओरैनो आन्दाजाव मोनसे लिरनानै दोननायसो बेनिखायनो एक्सुवेल डेट अफ बार्थ आंहा गैया आं स्कुलखौ बान्दारगुरि 2 नम्बर बान्दारगुरि एल पि स्कुलाव फरायजेनदोंमोन आरो बिनिफ्राय एल पि स्कुल पास जानानै बोसोरथाम सनाइगाव एम इ स्कुलाव फरायदोंमोन आरो सनाइगाव एम इ स्कुला आं एडमिसन लानायाव सेकेन्ड इयारल' जादोंमोन थारमाने आं एडमिसन लानायनि सिगांनि बोसोरावसो स्कुलानो एस्टाब्लिस जादोंमोन आरो बेवहाय आं क्लास 4, 5, 6 बोसोरथाम फरायदों आरो बे फरायखांनानै हाइ स्कुलखौ हरिसिङा दानि जिथु हायार सेकेन्डारि बे समाव हाइ स्कुलमोन बे हरिसिङा हाइ स्कुलाव 1970आव एडमिसन लाहैदोंमोन आरो 1970निफ्राय 1974 हालागै आं बेयाव दंमोन 7, 8, 9, 10 बोसोरब्रै फरायदों आरो ओमफ्राय 1974 मेट्रिक होनाय जादों ओमफ्राय बेयाव मेट्रिक पास जाखांनानै आसलथे गुवाहाटीयाव बोसोरसे कटनाव एडमिसन लाहैदोंमोन खिन्थु सेकेन्ड टाइम फार्स्ट इयार फरायनानै सेकेन्ड इयाराव थांफिननो हायाखै आइ आफा खरस हरनो हायैखाय बेनिखाय बिनि उनाव जों फ्राय 9 बोसोरसो जिरायदोंमोन बेनिफ्राय 1976आवसो आं आंखौ बिश्वनाथ कलेजाव एडमिसन लाहैदों प्रि इउनिभार्सिटि फार्स्ट इयारनिफ्राय बेवहायनो जों 1976निफ्राय 1981 हालागै आं बिश्वनाथ सारिआलियाव 1981 आं ग्रेजुवेसन लायो आरो ग्रेजुवेसन लाखांनायनि उनाव जास्ट आं फोरोंगिरि हिसाबै सासे टिचार हिसाबै उदालगुरि हायार सेकेन्डारियाव फोरोंगिरि हिसाबै मास्टार मावदोंमोन आरो बेवहायनो आं फ्राय 1989 हालागै 88 दाना 87नि जुननिफ्राय आं बिएड कलेजाव एडमिसन लाहैदों डेपुटेसनाव बेनिखायनो आं साकरि आसलथे बुंनो थांब्ला 1988नि जुलाइ हालागै दं थारमाने जुलाइआव आंखौ एरेस्ट खालामो बिएड परिखा होनाय समावनो बे एरेस्ट खालामनायनि उनाव आंखौ सासपेनसनाव दोनो बेनिखायनो रेगुलार टिचार हिसाबै खामानि मावनाया 1981 25 फेब्रुवारिनिफ्राय 1988नि 12 जुलाइ हालागै आं रेगुलार टिचार हिसाबै दंमोन ओमफ्राय 1988आव एरेस्ट खालामनायनि उनाव आं जास्ट साकरि जइन खालामफिनाखिसै इतिमধ্যে
1986 बर' सिकिउरिटि फर्स मोनसे आर्म स्ट्रागल खालामग्रा संगठन दादोंमोन आरो बेहाय आंबो फार्स्टनिफ्राय दंफायोमोन खिन्थु थेवबो आं सानाव जास्ट टिचार खिन्थु मोना मिटिं खालामो खिन्थु इतिमধ্যে आं 1986 नि 3 अक्ट'बर जितिया बेखौ गायसनजेनो बे समनिफ्राय दंबाय थायो खिन्थु सरकार बा गुबुन माबाफ्रा बारा बिदि मिथियामोन जिहेतु लिक जायाखैमोन आरो बेनिखायनो 1988 नि जुनाव बे संगठननिनो सासे माबा नांगोन होम सेक्रेटारि हेक्टर सोमावसारि बिथाङा फोरोंगिरिमोन बिथांखौ एरेस्ट खालामो बोरैबा गम मोननानै आरो बिथांखौ एरेस्ट खालामनायनि उनाव बिथांनि स्टेटमेन्टनिफ्रायसो आंखौ मिथिनानै मास मोनसेनि उनाव थिग मास मोनसेनि उनाव आंखौबो एरेस्ट खालामो बेबायदि हिसाबै जों जि आफादाव आं जुगदान खालामदों 1986 बेयो बर' सिकिउरिटि फर्समोन आरो बेखौ आं एरेस्ट जाखांनायनि उनाव फुल टाइम बिदि खामानि मावदों एरेस्ट जाखांनानै बोसोरसे जेलाव दं बोसोरसे 5 मास जेलाव दंमोन 5 मासनि उनाव ओंखारबोखांनानै आं बे फुल टाइम आफादनि सोद्रोमा हिसाबै खामानि मावदों आरो बे समाव आंखौ जास्ट फरेन सेक्रेटारि हिसाबै एक्सटार्नेल एफेयार्सनि सेक्रेटारि हिसाबै दायित्व होदोंमोन आरो बिदि दायित्व थानानै आं 1994 हालागै NDB नि फरेन सेक्रेटारि हिसाबै खामानि मावदोंमोन आरो आसलथे बे NDB नङामोन बर' सिकिउरिटि फर्स BS बेनिफ्राय 1994 आव जोंहा नेसनेल एसेम्बलि जादोंमोन जेनेरेल एसेम्बलि डिसेम्बर मासाव आरो बे डिसेम्बरावसो नामखौ सोलायदों आरो नाम सोलायनाय लोगो लोगो आंखौ फरेन सेक्रेटारि दायित्वनिफ्राय रेहाय होनानै जेनेरेल सेक्रेटारि खालामो आरो बे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं 2019 नि जुन मासहालागै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दंमोन बे गोलाव सम NDB नि स्ट्रागल बेहाय आं बांसिन सम भुटान हाजो आरो गावनि ओनसोलाव थानाय जादोंमोन बेहाय माबानिफ्राय जेलनिफ्राय ओंखारखांनाय जिथिया फुल टाइम माबायाव हाबबाय 90 जिथिया फुल टाइम खामानि मावो बे समनिफ्राय गामि ओनसोलाव थानाय जादोंमोन फ्राय 1994 हालागै गामि ओनसोलावनो बिथिं थाखोमायोमोन 94, 95 निफ्राय जिथिया आर्मि पुलिसनि माबाया उपद्रबा बारा जाबाय अब्ला थानो हायिनि भुटानाव केम्प पातिना थादोंमोन आरो गेजेर ससेयावनो फ्राय बोसोरनैसो 1999 निफ्राय 2001 हालागै 2002 हालागै नेपालाव बोसोरथाम फ्राय आराय बोसोर बा 3 बोसोर आं थाखोमाना थाहैनो गोनां जादों आरो बेनिफ्रायनो खामानि मावोमोन बेनिफ्राय 2002 एरेस्ट जायो सेकेन्ड टाइम फ्राय 2 बोसोर थानायनि उनाव 2004 नि डिसेम्बर मासाव आं जेलनिफ्राय ओंखारो आरो इतिमধ্যে 2004 निनो माबायाव नामगोन अक्ट'बर मासाव बै समनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा इउनिलेटारेल सिजफायार डिक्लेयार खालामदोंमोन आरो बे इउनिलेटारेल सिजफायार डिक्लेयार खालामनायखौ बोरैहाय बायलेटारेल खालामनो थाखाय हागोन बिनि थाखाय आं जेलनिफ्राय ओंखारखांनानै भारत सरकारनि मानसिफोरजों लोगो हमनानै सावरायनायखौ स्टार्ट खालामो आरो बिनि गेजेरजोंनो 2005 मायथाइनि 25 मे दानखालि जों भारत सरकारजों मोनसे हाथियार दोनथ'नाय सुक्ति खालामो ओरैनो जोंहा NDB हिसाबै मोनसे गिदिर सेटबेक जानाया 2003 मायथाइयाव भुटानाव जोंनि केम्पफोरखौ रेड खालामखांनानै जोंनि गोबां मानसि एरेस्ट जायो गोबाङानो जेने तेने खारग'यो किसुमान गोबां थैयो आरो किसुमान गोमानानै दासिमहालागै जों नापात्ता जाहैदों बेबायदि मोनसे दुर्घटना जोंहा मोनसे जादों खिन्थु बे समाव आं जेल सिङाव दंमोन आरो जेलनिफ्राय गथै घटनाफोरखौ मिथिदों आरो बेनिफ्राय 2005 मायथाइयाव जेथिया हाथियार दोनथ'नाय सुक्ति खालामखांनायनि उनाव जों भारत सरकारजों सावरायनो स्टार्ट खालामो 2008 मायथाइनिफ्राय 5 मायथाइजों हाथियार दोनथ'नाय सुक्ति खालामदोंबाबो सरकारजों सावरायनाया स्टार्ट जादों 2008 मायथाइयाव बोसोरथाम जोंहा जेबो खामानि जायाखैमोन जास्ट सिजफायार खालामना थानायल'सो जादोंमोन बेनिफ्राय जों 2008 मायथाइयाव आरो आफादा गावस्राबावो बेखे सरकारजों सावरायनाय बे इस्युखौ लानानै आगोलनि आफादगिरि रन्जन दैमारि जों एसे आदर्शगत किसु डिफारेन्स फैयो बे पार्सनेल गाज्रि मोनलायनाय बेबायदि जेबो गैयामोन खिन्थु जोंहा आदर्श किसु डिफारेन्स फैदोंमोन आरो बेबायदि हिसाबै बिथाङा सिजफायार खालामना ब्रेक जाना थांफिनबाय जों खिन्थु सिजफायारखौ ब्रेक खालामाखै आरो बिदिनो जों बै समनिफ्रायनो 2008 मायथाइयाव जि सावरायनायखौ स्टार्ट खालामदों बे सावरायनायखौ जों कन्टिनिउ खालामबाय थादों रन्जन दैमारि बिथाङा खोनासंदोंब्लाबो जों कन्टिनिउ खालामबाय थादों प्रथम
आल'सना समाव भारत सरकारनिफ्राय मोनसे प्रश्नखौ बुंबाय थायोमोन बेनो जाबाय जिहेतु जा बिटिसि सुक्तियाबो 2003 मायथाइयावसो जादोंमोन आरो जों 2005 मायथाइयाव जास्ट हाथियार दोनथ'नाय सुक्ति खालामबाय बेनिखायनो सरकारनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायोमोन जे आथिखालाव बावैसो बिटिसि सुक्ति जानायखाय गासैबो बर' संगठन आरो बर' रायजो राजाफ्रा बर'लेण्ड नांला होननानै थाजाबाय नोंसोर एनडिपि हारसिंल' बर'लेण्ड बिनायखौ सरकारा बोरै गनायनो बेबायदि होननानै मोनसे जोंनि सावरायनायखौ एसे साइड ट्रेक खालामनो नाजाबाय थायोमोन खिन्थु जों थेवबो हमथाबाय थादों जे बे सुक्ति खालामदोंबा जिहेतु बर'फ्रा जिखौ लुगैदों बेखौ मोनाखै बर'नि जि मोन्थायखौ लानानै आन्दलन खालामदों बे जाफुंजोबाखै बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन संगठनफ्रा बेखौ बर'नि जिथु आन्दलन बर'लेण्ड दाबिनायनि जिथु आन्दलनखौ दोन्थ'दोंबाबो खिन्थु जों दोन्थ'नो हाया आरो जों बर'निखौ जों नांगौ आरो दिनैहाय सिरि थादोंमोन गाबोनबाबो बर'नि संगठनफ्रा ओंखारबोफिनगोन बे दिनै जों सरकारजों जुक्तिखौ होबाय थादोंमोन बे सन 2010आव जिथिया दुलाराय बर' फरायसा आफादा बर'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ खालामफिननोसै होननानै जिथिया डिसिसन लाफिनो अब्ला जों जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन जे अन्तत जों लोगो सासे मोनदेरबाय आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायाव जोंजों लोगो जों फैबाय बे दिसाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनिखायनो 2010 मायथाइयाव बिथांमोना आन्दलन स्टार्ट खालामनाय लोगो जों दुलाराय बर' फरायसा आफादजों जगाजग खालामनानै जिहेतु बिथांमोनाबो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदों आरो जोंबो आलादा रायजोखौ दाबि खालामनानै सरकारजों सावरायबाय थादों आरो बेनिखायनो जों ज' जानानै खामानि मावसै होननानै बिथांमोनजों जों जगाजग खालामलायनानै खामानिफोरखौ मावलांबाय थादों आन्दलन हाबाफारि लाबोदों आरो बेबायदिनो जों थांनाय अन्तत 2010 मायथाइनिफ्राय दाखालि 27 जानुवारि थारमाने 2020 मायथाइनि 27 जानुवारिहालागै जों ज'यैनो खामानि मावबोदों बेनिखाय जोंनि जि नाजानाय जोंनि जि हास्थायनाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायानो जा बा एनडिएफबिनि नाजानायानो जा जोंनि नाजानाया फेलें जायाखै आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बे सरकारजों सावरायनाय सरकारखौ नारसिननायनि बिनि फिथाइ हिसाबै दिनै भारत सरकारा जों सुक्ति खालामनो गोनां जादों आरो बे सुक्तिनि गेजेरजों जों दिनै बिटिआर बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे बेबस्थाखौ मोन्दों जाय बेबस्थानि गेजेरजों अन्तत जों बिटिसिआव जि मोन्थाय जोंहा गैयामोन बे मोन्थायफोरखौ जों मोननो हानाय जादों जोंनि एरिया बांगोन जोंनि डिस्ट्रिक्टआ बांगोन जोंनि समस्तिया बांगोन बेजों लोगोसे जों माखासे गोबां अनुस्थान प्रटेक्सन जों मोन्दों आरो बेफोरखौ लानानै अन्तत बर'फ्रा फुल फ्लेजेड स्टेट नङाबा फुल फ्लेजेड स्टेटआव जिखिनि पावार एन्ड फांसन थानांगौ एक्सेप्ट होम बे गासैबो पावारफोरखौ मोन्दों आरो बे दिसआव जों मोनसे जौगानाय एरिया ओनसोल जौगानाय ओनसोल हिसाबै जों थांना थानो हानाय खाबुखौ जों मोन्दों आरो बेनिखायनो दिनै थांनाय गोलाव बोसोर सोमावसारनायाव जोंहा गोबां दुखु खस्थ' जालांबाय आफादनि गोबां जोहोलावफ्रा जिउ बावलांबाय गोबाङानो जेल जानांबाय गोबां दुखु खस्थ' खालामनांबाय आरो बे सोमावसारनायाव खालि एनडिएफबिल' नङा एनडिएफबिनि सोद्रोमाफोरल' नङा खिन्थु दुलाराय रायजो राजाफ्रानो जिहेतु जोंनि मावथिफोरखौ जोंनि सोद्रोमाफोरखौ जोंनि हान्जाखौ सापर्ट खालामदों मदद खालामदों मदद खालामनो थाखाय बिथांमोनाबो दुखु खस्थ' मोनफादों बे गासैबो दुखु खस्थ'नि फिथाइखौ जों दिनै मोनबाय आरो आसा खालामदों जों बे बिटिआरनि जि प्रभिजन्सफोर जि मोन्थायफोर जि बेबस्थाफोर बेफोरखौ बिथा खालामनानै जों मोनसे जौगानाय जाथि जौगानाय ओनसोल हिसाबै थांना थानो हागोन आरो बिनि थाखाय जोंबो नाजानांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रानो जा इउपिपिएलनि मावथिफ्रानो जा बर' रायजो जा इन्टेलेक्सुवेलफोर गासैबो जाहाथे ज' खौसे मावलायनानै बिटिआरनि जि सिमां बेखौ जाफुंहोनो हायो जि सिमांखौ जाफुंहोनो हायोबा जों जाथि हिसाबै ओनसोल हिसाबै जौगाना थानो हागोन जोंनि रांखान्थिखौ जों गोख्रों खालामनो हागोन बे गासै माबाफोर नोजोरफोरखौ गोसोआव लाखिनानै जों ट्राइ खालामो आरो दिनै एनडिएफबिनि सासे एक्स दैदेनगिरि हिसाबै बेखौनो खावलायदों दिनै एनडिएफबिखौ जों सिसपाइ खालामखांनाय सुक्ति खालामखांनायनि उनाव बेखौ जों डिजल्भ खालामबाय आरो एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमा दं गासैबो इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै दिनै खामानि मावनो मोनसे थांखि लाबाय अन्तत बे सुक्तिनि गेजेरजों दिनै बर'फोरनि गेजेराव अस्त्रनि जितु बादायलायनाय बे गैया जाबाय आरो बेनिखायनो जों आसा खालामदों जे बिटिआर ओनसोलाव मोनसे पार्मानेन्ट पिस अरायथा समनि थाखाय मोनसे गोजोन थासारि फैसिगोन जाय गोजोन थासारिखौ लानानै जों ओनसोलखौ स्पिडि डेभेलपमेन्ट खालामनो हागोन खारन जेराव गोजोन थासारि थाया बेयाव जौगानाय खामानिया जाया हेंथा मोनो बेनिखायनो जों दिनै जौगानो लुगैयो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरजों जयै गोरोबलायना थांना थानो लुगैयो आरो बेनि थाखाय दिनै जोङो गोजोन थासारि नांगौ आरो दिनै जों बे बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव जिहेतु बर'फोरनि आखायाव दिनै अस्त्र गैलिया आरो अस्त्र गैयै जायगा जानायखाय अस्त्र आर्मस फ्रि मोनसे ओनसोल जानायखाय
दिनै जों गोजोन थासारि मोनसिगोन आरो बे गोजोन थासारिखौ लानानैनो जों मोनसे गोजोन थासारियाव जौगानाय जाथि हिसाबै जौगानाय ओनसोल हिसाबै जों थांनानै थानो गासैबो दावगालायनो थाखाय आं बेखौनो खावलायबाय बे आर्मस जिथु मुभमेन्ट बियो जोबोद रिस्कि आसलथे रावबो सुबुङा हाथे देनानै नांनो होननानै गोसो खालामनानै ओंखारा खिन्थु सिटुवेसनासो थोनो दिनै आं सासे साख्रि मावबाय थानाय हिसाबै आर्मस लानानै मुभमेन्ट खालामनायनि खोथा साननाङामोन खिन्थु बै समनि जिथु पलिटिकेल सिटुवेसनमोन आसामाव बेखे आं टिचार जानाय समाव बा स्टुडेन्ट समाव जोंनि गेजेराव मोननै मुभमेन्टखौ नुदों मोनसे जाबाय 1974 1974 मायथाइयाव बर'फ्रा रमान हांखो नांगौ होनना सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाया पुरापुरि गणतान्त्रिक सोमावसारनायमोन खिन्थु बे समाव नुदों जे भारत सरकारा बे सोमावसारनायखौ बर'फोरनि बे दाबिखौ गणतान्त्रिक प्रक्रियाजों सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनो नागिरनांगौमोन खिन्थु बिनि बदलै दिनै भारत सरकारा बेखौ पुलिस आरो आर्मि बाहायनानै सिलाय गुलिजोंसो दबथायनाय माबाखौ जों नुहुरदों जायनि जाहोनाव बर'फ्रा बारा गोबाव आन्दलन खालामनो हायाखै थाबैनो फोजोबनो गोनां जादों आरो जिखौ लुगैदों बेखौ मोनाखैबाबो जबरदस्त नारसिनना होनाय हांखोखौनो लानो गोनां जादों बिनि उनाव नुबावबाय जे बर' फरायसा आफादनि नेतृत्व बे 1986निफ्राय जि आलादा रायजो बर'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलनावबो नुदों जे आन्दलना गणतान्त्रिक आन्दलनसोमोन डेम'क्रेटिक आन्दलन खिन्थु बे डेम'क्रेटिक आन्दलनखौबो असम सरकारा पुलिस आर्मि बाहायनानै बेखौ पुलिस आरो आसाम पुलिसानो गाज्रि रल लादों बिथांमोना गामि गामि हाबग्लांनानै लुटपाट खालामनाय लाठि चार्ज खालामनाय बुग्लुंबायनाय गुलि खालामनाय निरस्त्र मानसिफोरखौनो बे खोब समब 1988आवमोन खोमा सानसेयावनो जोंनि नैबेखिनियाव बाराय उन्दैफोरखौ लाफानानै गासै 10 जन मानसि गावदों अथ'स' गासैबो आर्मस मावगोन सिभिलियान मानसिफोरखौ गावथारदों दा बे गासैबो माबाफोरखौ नुनानैनो आरो लोगोसे बै समाव हल नर्थ इस्टआव बेखै NSNआ आर्मस मुभमेन्ट खालामदोंमोन आरो बिथांमोना अन्तत भारत सरकारनि जिफोर पुलिस फर्स बा आर्मिफ्रा लकेल मानसिफोरनि सायाव जे अत्याचार अनागार खालामोमोन बेफोरनि एगेन्स्टआव बिथांमोना स्टेन्ड होदोंमोन आरो बे गासैफोरखौ नुनानै फारसेथिं गणतान्त्रिक आन्दलनखौ भारत सरकारा गुरुत्व होयै लोगोसे नागालेण्डआव आर्मस मुभमेन्टजों नागाफोरनि जिथु इन्डिपेन्डेन्टखौ माबा खालामनायनि जिथु माबा बिथांमोननि जिथु नांनायनि स्पिरिट बे गासैखौ नुनानैनो बे समाव बेखौ बर' सेंग्राफोरनि गोसोआव मोनसे सानखांनाय दंमोन जे भारत सरकारा जिहेतु गणतान्त्रिक रावखौ बुजिया आर्मसनि रावखौसो बुजियो आरो बेखौ भारत सरकारा जि रावखौ बुजियो बे रावजोंनो जोंबो सोमावसारनांगोन होननानै आर्मस हमनायनि खोथाखौ जोंनि गेजेराव बेखौ बर' सेंग्राफोरनि गेजेराव बे समाव बेरखांदोंमोन आरो बे स्पिरिटजोंनो आंबो सासे फोरोंगिरिबाबो आर्मस स्ट्रागोलाव ओंखारनाय जादों दा आर्मस स्ट्रागोला आसलथे बेबायदिनो फैनाय जादों बर'फोरनि गेजेराव बेयो सिटुवेसननि थोननाय रावबो मोजां मोननानै खेला गेलेनायनि बायदि गोसोजों आर्मस हमाखै खिन्थु सिटुवेसना जेखौ थिनदों बे सिटुवेसननि नारसिननायावसो आर्मस हमदों आर्मस हमनाया आसलथे मा बुंगोन बे खोब रिस्कि दुखु खस्थ' जायो जानो लोंनो मा समाव जिउआव थांगोन बेनि खुनु सार्टेनिटि गैया जायो खिन्थु थेवबो जातिनि थाखाय समाजनि थाखाय इनाय अनागारनि हेंथायै नांनो होननानै बेबायदि रिस्कखौ लानानै ओंखारबोनो गोनां जादोंमोन आरो बे मानाय समाव बेखौ आंनि जिबनाव बे थांनाय 35 इयार्स जिथु स्ट्रागोल बेवहाय गोबां बेबायदि बिपदनि मोगा मोगि जादोंमोन खिन्थु इसोरा हयथ' आंनि थाखाय माइरंखौ फोजोबाखैमोन बेनिखायनो दासिमहालागै थांना थादों 1991नि डिसेम्बराव भुटानाव जोंनि केम्पखौ आर्मिया एटेक खालामदोंमोन घेराव खालामना गावदोंमोन खिन्थु बेनि गेजेरावबो बोरै बारग'खो घेराव खालामदोंबाबो जों ओंखारबोनानै बासिनो हादों जा केम्पआव बारा मानसि गैयामोन ओमफ्राय 20-25 जनसो जों सासेबो जेबो खहा जालासेनो ओंखारबोदों मात्र जोंनि केम्पनि जिखिनि प्रपार्टिस बेखिनिखौ जों बुथुमनो हायाखै बे मोनसे ओमफ्राय 1994आवबो दानि क'क्राझारनि जिथु गेलेंफुंनि साहा बेबायदिनो टेम्परारि केम्पमोन बेयावसो टेम्परारि केम्प पातिनानै जों जास्ट जोंनि जेनेरेल एसेम्बलि खुंनो होननानै प्रिपेरेसन खालामबाय थादोंमोन आरो बेयाव आंबो दंखायोमोन ओमफ्राय गाबोन बायदियाव गाबोन ओमफ्राय साननैनि उनाव माबा जेनेरेल एसेम्बलि जानो गोनांमोन आरो जों जास्ट बेयाव मानसि मा खालामनानै जमा खालामनानै रेसन थिग थाक खालामनानै दोनबायमोन
बे हैदिनखालिबो फुङाव खेरा खालामनाय केम्पखौ गावहैदों एटेक खालामदों इण्डियान आर्मिया आरो बेहायबो खिन्थु जोंनिफ्राय रावबो सासेबो खहा जायालासेनो बारग'जोबदों आंबो दंमोन आंबो बासिबोदों आरो बिदिनो गोबां खैफोदनिफ्राय जों बासिबोदों खस्थ' गोबां जादों जिहेतु जों दाबसे जायगायाव सानसेनि बारा थानो हायामोन बेहाय गामि ओनसोलावबा भुटान ओनसोलाव थायोबा भुटानाव अबयसे सिगांनि जिथु सिटुवेसन बेयो भुटाननि जिफोर बे गामिनि रायजो राजाफोर बे माबाफोर नेपालिफोर जिहेतु नेपालि गामिसो दं बांसिन बे बर्डार सेराव बिथांमोना जोंखौ जोबोद हेल्प खालामोमोन उनाव खिन्थु 2002 सोनिफ्राय इण्डियान गभर्नमेन्टनिफ्राय जे प्रेसार बारा थानायखाय बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामनो हायि जायो आरो बेनिखायनो 2003 आव बे केम्पफोरखौ एटेक खालामदों बिनि सिगाङाव खिन्थु भुटान सरकारनिफ्राय जेबो प्रेसार गैयामोन बरन्स बिथांमोना जोंखौ सरकारनि मानसिया फैनानै सम सम खबर लायोमोन माबाफोर उसुबिदा जादों नामा बेफोरखौ खबर लाफैयोमोन आरो गामिनि ओनसोलाव जोंखौ जथेस्थ सहाय खालामोन रेसन बायदिसिना होनाय बे भारत सरकारनिफ्राय बांद्राय प्रेसार थांनायनि उनाव बिसोर लासैनो जोंखौ हेल्प खालामनो हायि जायो आरो लास्टआव भारत सरकारनि प्रेसारावनो बे 2003नि जिथु केम्प एटेक अपारेशन अल क्लियार बेखौ बिथांमोना खालामनो गोनां जादों भुटानाव थानाय समाव मोनसे इन्टारेस्टिं घटनाबो जादों बेयो दुखुनि समावबो मालाबा गोसोखांबा बेखौ मिनिनो ओंखारो सानसेखालि आं वेस्ट बेंगल साइडनिफ्राय भुटानाव हाबदों बे माबाथिं मा बुङो कालिखला बे साइडथिं सेंग्राफोर 7-8 दंमोन आंबो दंमोन ओमफ्राय जों गामि गेजेर गेजेर थांबाय थादों आरो बे समाव भुटान आर्मिफोर गामिफोर थांबाबो जोंनि सेंग्राफोर लोगो मोनबाबो जास्ट लोगो मोनलायोसोमोन बिदि जेबो एनिमिटि हिसाबै गैयामोन लोगो मोनबाबो रायलायो जास्ट सुबिदा थानाय समावबा गय सय रानलायनाय जायो बिदिमोन आरो बिदिनो आं 6-7जनसो सेंग्राफोरजों आं फैबाय थादों ओमफ्राय गामि दरसेयाव भुटान आर्मि दंबाय थायोमोन न'खरसेयाव गामियाव कालिखलानि खाथिनि ओमफ्राय आं खिन्थु आर्मिखौ नुनानै जों बिसोरजों देखा जानो गोसो गैयैखाय न'खौ दाननानै बारिजों बारस'दों आरो सेंग्रा सासे आंजों थांबाय ओमफ्राय बाखिफ्रा बे आर्मिफोरजों रायज्लायनो होननानै थांदोंमोन आरो थांनायाव भुटान आर्मिजों बिसोरो जेथिया जखा जरा जालाय लोगो मोनदों रायज्लायब्ला भुटान आर्मियाबो बुंबायनो दिनै सोरखौ लाना फैनोसैलाय होननानै माने मा सोरखौ लाबोनो होनना सानबाय जोंनि सेंग्राफ्रा नोंसोर बिथिं सासे मानसि लांदोंना बेखौथ' नोंसोर किडनेप खालामनोसो लाबोदों जाबाय आरो थारमाने आफादनि वर्कारफ्रा गासिबो सेंग्रा गोजा आं बोराय दा बोराय मानसि लाबोनाय नुनायखाय बिसोर सानदों आंखौ किडनेप खालामनो लाना फैदों होननानै ओमफ्राय माबाफ्राबो जोंनि सेंग्राफ्रा बे जोंनि सारसो जोंनि जेनेरेल सेक्रेटारिसो किडनेप खालामाखै नंगौ नामा थांदो दे जाबाय दा बेफोरबायदि किसुमान इन्टारेस्टिं घटनाबो जादों आरो बेबायदि दुखु खस्थ'बो मालाबा जोबोद रंजायोमोन आरो बेखौ जों जेथिया जोंनि एनुवेल कनफारेन्सफोर जायो बेखौ जेनेरेल एसेम्बलि बे समाव बे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायबो जायो बिदिनो गोबां जोंनि आफादनि एक्टिभ आरो खोब स्ट्रं डिटारमाइन बायदि केडारफोरखौ जों खोमानो गोनां जादों बेखौ जोंहा आर्मि चिफ दायित्व थानाय जों 3 खोमादों फार्स्ट सिजन मार्टियार बे 1989 माबा 88आव जोंनि फार्स्ट मार्टियार जादोंमोन बिथाङा बे जोंनि आर्मि चिफआनोमोन बे समनि बेनिफ्राय 1997आव जोङो सासे आर्मि चिफ बावनो गोनां जादों बहिति होननाय बे डिमापुराव 3 जादों ओमफ्राय सेकेन्डआ जोंहा 1990आव सासे 89आव फार्स्टआ सेकेन्डआ 90आव खौला होननाय माबानि दैखांनिमोन बिथांखौबो जों आर्मि चिफ 3 खोमा जाबाय आरो हम सेक्रेटारिबो जों 3 गोमाजानो गोनां जाबाय बेनिफ्राय डेपुटि आर्मि चिफआव जोंहा 2 थांनाय गोबाव समनि स्ट्रागल गोमालांबाय बेनिफ्राय फाइनान्स सेक्रेटारि जों 2 जों गोमाजानो गोनां जादों बेबायदिनो जोंहा गोबां खहा जादों खिन्थु थेवबो जों मोजां एक्टिभ स्ट्रं डिटारमाइन मानसिफोरनि केडारफोर गोमाजानाय सत्तेव जों जिखिनि दं बे मावथिफ्रा जों थांखिखौ मोनागौबानि खुनु फावसाय होननानै नांबोबाय थादोंमोन आरो जोंनि जि थांखि जोंनि जि नाजानाय जोंनि जि हास्थायनाय बेखौ अन्तत थांनाय जानुवारिनि 27 तारिखखालि 2020नि 27 जानुवारिखालि सुक्तिनि गेजेरजों बेखौ जाफुंसार होनो हानाय जादों